हेलौ लोगोफोर गुड इभिनिं दायो जों मोनाबिलि समाव माने नावकाटा होननानै बुङो आरो बाक्सायाव दं आरो बे नावकाटा होननाया माने बेयाव मोनसे पार्क दं आरो बे पार्कआव जों दायो थांगासिनो दं नै लोगोफोर नायलांबाय थादो बोरै जाना दङ बे पार्कआ जों दिनै थांनानै एसे नायनानै फैनोसै आरो दै लोगोफोर जोहोलावफुरि पार्क दिनैसो मिथिबाय आङो जोहोलावफुरि पार्कसो नै बियो माने आं नावकाटा पार्क होननानैसो मिथियो दै लोगोफोर वाव सिङाव ओरैबायदि मोजां जानानै दङ जागाया नायहैनो र' सिङाव सोमखोर आबादनि बिबार बारियाव सिखिरिफ्रा थख' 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 बिदै सोबदों नायहर हनै दिनै सिख्लाफोरा एसे ज' दंलै बेखायनो ब्लग खालामनो लाजिलांबाय आङो नै लोगोफोर बेयाव माने गथ'फोर लाबोयोबा गेलेहोनो हायो आरो बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबायबाय बाफा बाफा खानानै गेलेनो गोसो जाबाय बिबारासो मुलुगनि गोदै थिलिखौ सिनायहोदों हाजो हाला